खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थारफि थांखिफ्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय सियाव रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोना खोनासंनो हागोन आरो जायफ्रा बेफोरबायदि पलिटिक्सनि मोजां भिडिअ लाबोनायखौहाय साबजानाय मोना नोंथांमोना स्किप खालामनानै थानो हागोन। दिनै आं नोंसोरनि गेजेरावहाय बेखौनो लानानै फैदों जे मैयानि समावहाय क'क्राझार ग्रीनफील्डआवहाय मिटिं जादोंमोन। भारतनि प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी सारा बेयावहाय नुजाफैनो हायाखिसै। बेनि जाहोना मा नोंथांमोना नरेंद्र मोदी सारनिफ्रायनो खोनासंनानै लाब्लानो जाबाय दसे समनि उनावहाय। आरो नैथियावहाय आङो आरोबाव BPFनि CMनि बुंनाय रावखौहाय फंनैसो बाथ्रा बेखेवनानै होनो सानदों। नोंथांमोना बिनि भिडिअखौबो ससे खोनासंब्लानो जाबाय इयुनावहाय। जोबनायाव आरोबाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि भिडिअखौबो नोंथांमोना ससे खोनासंब्लानो जाबाय। बे मोनथाम भिडिअनि गेजेरावनो आङो माखासे बाथ्राखौ बुंगोन। बे समाव खोनासंग्रोदो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी सारा मानो सफैनो हायाखै बिनि फिननायखौ नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय। साथियों, मौसम खराब होने की वजह से मैं कोकराझार नहीं आ पा रहा हूं। मैं आप सभी का क्षमा प्रार्थी हूं। यहां गुवाहाटी से ही आपसे संवाद संभव हुआ है। मैं दिल्ली से निकला था आपके पास आने के लिए, लेकिन मुझे गुवाहाटी में ही उतरना पड़ा और अब मैं गुवाहाटी से आपके दर्शन भी कर रहा हूं और आपसे बात भी कर रहा हूं। साथियों, कोकराझार सहित इस पूरे क्षेत्र ने बीते दशकों में बहुत कुछ सहा था, बहुत कुछ खोया था। हमने वो मुश्किल समय देखा है जब इन पहाड़ियों में बम बंदूक की ही गूंज सुनाई देती थी। लेकिन आज ये तस्वीर बदल रही है। आज ये पहाड़ियां खाम की थाप और सिफुंग की मधुर धुनों से गूंज रही है। आज बोडोलैंड शांति और विकास की राह पर चल पड़ा है। आज असम शांति और विकास का नया अध्याय लिख रहा है। साथियों, आज यहां BTR क्षेत्र की 6 महत्वपूर्ण सड़क परियोजनाओं का भूमि पूजन हुआ है। साथ ही इस क्षेत्र की रेल कनेक्टिविटी को मजबूत करने के लिए बड़े कदम उठाए गए हैं। यहां बनने वाली रेलवे की वर्कशॉप इस क्षेत्र को लॉजिस्टिक्स का एक बड़ा सेंटर बनाने वाली है। यहां भूटान को जोड़ने वाली रेल लाइन पर भी काम चल रहा है। अनेक स्टेशनों को भी आधुनिक बनाया जा रहा है। अब वंदे भारत और राजधानी एक्सप्रेस जैसी ट्रेनें काकराझार में रुकती हैं। यह बोडोलैंड की बेहतर कनेक्टिविटी का प्रमाण है। ऐसे प्रोजेक्ट से कोकराझार व्यापार का बड़ा केंद्र बनने जा रहा है। नंगौ रायजोफोर मैयानि समावहाय क'क्राझार ग्रीनफील्डआवहाय भारतनि प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी सारा सफैनो हायाखिसै। जेरावनो जाहाज गाथोन दङ बिसिमल' बिरबोनानैहाय बे जायगायावनो नांथानाय जोङो नुनो मोन्दों। हयथ' बिथाङा नुदों जानो हागौ ससियेल मिडियायावहाय माखासे संगठननि मानसिफ्रा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि सावगारि होनानै आरो माखासे गुबुन गुबुन सावगारि होनानैहाय स्ल'गान खालामनानै सावनाय बिथाङा ससियेल मिडियायाव नुदों।
बेनिखायनो हयथ' बिनि खारनावबो सफैनो हायाखिसै आरो बोथोरनि खारनखौहाय बिथाङा नाम होनानैहाय थगायनाय जोङो खोनानो मोनदों रायजोफोर। नाथाय जुदि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेंद्र मदि सारा बिटिआरआवहाय जाहाज गाथोन थानायमोनब्ला अब्ला बिथाङा डाइरेक्ट सफैगौमोन। मानोना जोंनि बिटिआरआवहाय जाहाज गाथोन गैया, बेनिखायनो बिथाङा बेसिम फैनो थाखाय उसुबिदा जाबाय। बेनिखायनो बिथाङा सफैयाखिसै। डाइरेक्ट दिल्लीनिफ्राय जुदि गुवाहाटी बायदि जायगायावहाय थांनो हानाय बायदि बेफोरबायदि जाहाज गाथोन थायोब्ला बियो फैगौमोन। आरो फारसेथिं थासारिया मोजां नङा, बेखौ नोजोर होनानै हयथ' सफैनो हायाखिसै। दा नोंथांमोना जेसेबांनाखि नरेंद्र मदि सारखौहाय नायनो थांदों, नोंथांमोना बिक्रम दैमारि, कास्टम बसुमतारी, रिन्जय बर', प्रहलाद ब्रह्ममोननि लेक्सार खोनासंनो थांनायल' जादों। आं सानो बिथांमोनानो आनलाखि बाराद्राय दुग्गा दिन्थिनायनि थाखाय हयथ' भारतनि प्राइम मिनिस्टारा सफैनो हायाखिसै रायजोफोर। बेखौहाय बोथोराबो आवलायनानै होबाय आरो थासारियाबो गाज्रि नुनायनि थाखाय बियो बेयाव सफैनो हायाखिसै होननानैसो आं सानो रायजोफोर। आरो जोङो खोनानो मोनदों दि क'क्राझार बासबारियावहाय जे रेल कच फेक्ट्री बानायदों, नैबे रेल कच फेक्ट्रीया इउपिपिएल सरकारनि बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो फैखानायखा। दिनै बेखौ भारतनि प्राइम मिनिस्टार नरेंद्र मदि साराबो क्लियार बुंखाबाय। 2020 मायथाइयाव एकर्ड जानाय एनडिएफबिफोरनि आखायाव अस्त्र लानानैहाय दावहा नांनाय, जे जायगायावहाय बमा बेरफ्रुयोमोन, दिनै बे जायगायावहाय रंजानायनि खुसि, बेफोरबायदि बाथ्राखौहाय बिथाङा फोरमायनानै होजोबखाबाय। अब्ला जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा सादारन सुबुंफ्रा मा बुजियो दिनैनि समाव? बिथांमोनाथ' बुंबाय थायो, बिक्रम दैमारि मोना, कास्टम बसुमतारी मोना, प्रहलाद ब्रह्म मोना, रिन्जय बर'मोना बुंबाय थायो इउपिपिएल पार्टिया जेबो मावाखै होननानैहाय। दिनै नोंथांमोना नुदों रेल कच फेक्ट्रीयाबो इउपिपिएल पार्टियानो मावनानै लाबोनाय आरो बिथांमोननि एमपिनिफ्रायनो बिनानै लाबोजानाय। आरो लोगोसे क'क्राझार बायदि जायगायावहाय बोसोर बोसोर ट्रेन थाबथायामोन, नाथाय बे समावहाय क'क्राझार बायदि जायगायावबो ट्रेन लाखिनायनि एमपिफ्रा रायज्लायनानै लाबोबाय। अब्ला बिपिएफनि सीएमआ मानो एमपि नांज्लाया बुंखो रायजो राजा नोंथांमोन? दिनै गसाइगाव टु क'क्राझार, क'क्राझार टु गेलफु बानायनाय रेल लामायाबो एमपिफ्रानो रायज्लायनानै लाबोदों। अब्ला माब्रै एमपि नांलाया बुंखो? मानो दिल्ली मुम्बाइखौ नाङा होननानै बुंनाय रायजो राजा नोंथांमोन? दिनै जों मा नुखो? खोनाबायना नोंथांमोना? दानिया खोनासंदो बिपिएफनि सीएमआ मा बुंदों। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी डांगरियाक आमी अनुरोध करिছো, এই নতুনকৈ যেটো ইন্দোৰ ভূটান যেটো নেশ্যনেল হাইৱে নিশ্চয় ভৱিষ্যত আমাক কৰি পেলাই দেখুৱাই দিব। যেন হওক सर, आसाम में आने वाले अप्रैल महीने में आसाम इलेक्शन होने वाला है। इसमें जो नया गवर्नमेंट होगा, बीजेपी के नेतृत्व में एनडीए सरकार बनेगा, 100% श्योर। उसको हम 100% गवर्नमेंट बना के दिखाएंगे। और सर, पूरा दुनिया में, पूरा भारतवर्ष की सभी लोग आपको मालूम है, आपको सभी बहुत दिलदार आदमी है बोल के सबकी मालूम है। तो भारत की प्रधानमंत्री होके दुनिया में सब भी मालूम है आपको, आप कौन है। तो दिल से हमारा बडौलन वासियों के लिए भी खुश तो खुश करके जाएंगे। सभी मानते हैं, हम भी मानते हैं, दिलदार आदमी हम भी मानते हैं। तो इस एक बार फिर मैं आपका कक्राझार में हार्दिक स्वागत करता हूं और बोडोलैंड में लोगों के प्रति आपके कृपा दृष्टि और निरंतर सहयोग के लिए हृदय से आपको नमन और धन्यवाद करता हूं। थैंक यू। जय हिंद।
माबा मोनसे नङा मोनसेथ' बुंथारखायोखा बे रोखाखा आरो BPFनि CMआ जुदि खोथा बाथ्रा बुंनोहाय स्टेजआव गसङोब्ला रायजो राजाफ्रा मानो मिनियो बिथांमोना सानो कमेडि खालामखासिगोन जकार टाइप बाथ्रा बुंखासिगोन बेखौ नोजोर होनानै मिनियो दिनै BPFनि CM चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार चिफ नङा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार होनदों दा CM बिथाङा दिनैनि समावहाय मा बुंखो रेल कच फेक्ट्रिनि सायावहाय खोथा बुंदों लामा बानायनायनि सायावहाय खोथा बुंदों गासैबो 3.0 नि गेजेरजोंहाय जाखाजोबनायसो रायजोफोर दा बेखौहाय मावनांसिगौल' गायसननानै मावनांसिगौल' अब्ला बे गासैबो खामानिया UPPL नि दैदेननाय सरखारनि गेजेरजोंहाय मावनानै गालांजानायजोब मोनफ्रोमबो बिटिआर एकर्डनि गेजेरजोंहाय अब्ला दिनैनि समाव रिन्जय बर' कास्टम बसुमतारी बिक्रम दैमारी प्रहलाद ब्रह्ममोन बायदिया लाजिखोना लाजिदे आरो BPFखौ सापर्ट खालामग्रा नोंथांमोना लाजिनाय मोनदोंना मोनाखै दिनैनि समावहाय बिटिआर एकर्डनि गेजेरजोंसो दे गासैबो फैनानै दङ दा एप्रिल दाननि उनावहाय गोदान स्किमा फैगोन माबायदि मावगोन बेखौहाय मोनथिया रायजोफोर मानोना BPFनि CMनि खर'आवहाय माखासे डेभेलपमेन्टनि बाथ्राया अनलि फैसानिल' हारि डेभेलपमेन्टनि थाखाय नङा अनलि फैसानिल' बेखायनो आं सिन्था खालामबाय थादों BPF पार्टिखौहाय एंगारजोबनानैहाय MP गोनां सरखारखौहाय मदद खालामजोबोब्ला साबसिन जागोन आरो जाय MPफ्रा गिदिर गिदिर इनफ्रास्ट्राक्चारफोर लाबोनानैहाय डेभेलपमेन्ट खालामनो नागिरदों बेखौहाय मानो हल्लाय खालामनानै होनो नागिरग्राफ्रा जाहैबाय दारि गोलावफोर आरो दखना गोमो गानग्राफोर मिथिबाय दा आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो सासे दा बेनिखायनो जोंनि दानि जेननानै थांनाय UPPL सरकारा सिंगेल सरकार गेलेनायनि जोङो इसारा नुनो मोनदों दा बेनिखायनो जोङो MP गोनां साथाम MP गोनांखौ जोङो नोजोर होनांगोन बे समावहाय जाहाथे आसामाव जेसेबांनाखि डेभेलप जादों आसामा जेसेबांनाखि देरदों बेनिफ्राय साबसिन हामसिन जोंनि बर'नि जायगाया देरो बेखौहाय जोङो नाजानांगोन रायजोफोर गोबां ब्रिजफोर बानायनांगौ दङ जोंनि बिटिआरआवहाय बे गासैखौबो UPPL सरकारा नोजोर होगासिनो दङ